खुलुमकार যতন বসকাঙ্গ চিনি দিল্লি বড় অভিযান আবনতি চিনি 44 ডাইনবেলিনি প্রেসিডেন্ট আতা মদন নামরিয়ান কক সাকলাইনি हामबाय खुलुमखा जोंनि दियारनो जे दिनैयो जे गंथायनि सानमान बाय जे सुजुग जे जोंनि बांगो फैनाय 2 तारिख चिनि देहा दिल्ली अभियान को सारा चिनि त्रिपुरानि त्रिपुरासाराव दिल्लीयाव ज' थांनाय दिल्लीयाव थांनाय ज' जे चिनि त्रिपुरासाराव बिष्णुफानि जे मायथाइ बचिनि राइट आवनो जों डिमान्ड खालामो जों बबागानि जे दागि मोनबाय जों जत YTF TWF जत त्रिपुरा मथा जत वरिष्ठ जों थांलायनि जों रिडिं लायखौ जत सब जेचिनि मायथाइ बाचिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड त्रिपुरासाराव 19 यासाक पर्यन्त दिनैयो जों बबागानाव जों लगेलि दंनाय बबागानाव जों लगे दंनाय दिनैयो जों जतसो जोंमाय यासाक जेचिनि राइट न जोंमाय यासाक बाचिनि जमाइन तिनो जोंमाय यासाक दिनैयो जों सुबां खाय दंनाय फाइनाय 2 तारिखआव जों दिनै गन्ना पिसानि हुए 44 सायमाबिलिनि हुए जों टोटल YTF TWF 26 जन जों 26 जन रंथांतो अनेक ट्रेड आम्बासा ब्लक तेते विभिन्न ब्लक टोटली चिनि पॉलिटिकल ब्लक चिनि तो 44 टा नि जत थांगे तो जों कम से कम चिनि जे दिल्लीओ टोटल जों 2000 ऊपर दिनैयो जे जंतर मंतर थांगे जों आचुकलायनाय आरो जे चिनि बो जे डिमान्ड न सक्सेस केने बो जत चिनि जे ताकु उपरो जे जतनो चुबा चुचु सायो जोनो जे चिनि योनेमा चिनि माइथेनो मानबो जोनो हेल्प दे जे चिनि बबागानो नांखुदि दिनैयो जों जे चिनि भबिष्यत चिनि जे नेक्स्ट जेनेरेशन बो चिनि शासन गनेनि बान्दाव दिनैयो जों निजेनि हावा दंगे जों चिनि इच्छा मते बा चिनि सामनो जों तांबाय बिबोना चिनि जे एलाकाव खुंथाय बारा चिनि त्रिपुरासारनि जे बिसिङाव ताम जरगजनो कोनो जे डेभलपमेन्ट बा कोनो चिनि दै खामख्रै लामा खामख्रै बा चिनि जे ब्रिज राय जत रं फैयो बुया ये हेप गया तो दिनै जों कोनो बिचारमाया कोनो जों दिनैयो गट प्रशासन हते कोनो सल्युशन माया आरो बे दिनै जों नाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड माया सा दिनै जों त्रिपुरासाराव बबागानाव फायरिये जों आवला सुबासु बा जों दिनैयो आन्दोलन जों खाया थानाय बस थानाय गबायना जतन हामाय खालसाना जतन